खुलुमबाय। दिनै 3 जानुवारि 2022 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफलखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफलखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। थुनलाइजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव रांखावरि मुलाम्फा जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृष राशि। साख्रिनि थाखाय नाजानाया जाफुंसारगोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मिथुन राशि। सासे सुबुंनि फरायनायाव खस्थ' खालामनायनि फिथाइखौ नुनो मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कर्क राशि। खामानियाव मावख'आव लोगोफोर आरो बैसोगोराफोरा नोंथांखौ सोंखारिगोन। कर्क राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। सिंह राशि। फालांगियारि दावबायनायनिफ्राय गोजानाव था। बेयो मोनसे गलाय-गथाय सान जागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि। रांखान्थियारि मुलाम्फानि जाहोनाव फालांगिनि गोख्रैथिया बांगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि। रांखान्थियारि थासारियाव जौगानाया नोंथांखौ खामानियाव बांसिन गोसो होगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। वृश्चिक राशि। रादाब बुथुमनायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि। फालांगियाव मुलाम्फा जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। मकर राशि। फालांगिया लासै जागोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कुम्भ राशि। इनभेस्टमेन्ट आरो स्टकफोरनि थाखाय साना मोजां जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मीन राशि। जाफुंसार जागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।